Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायलायबाय सायखंल YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रोदै बरायना लाहरनाय जालायबाय दायो दङ आङो माने पासनायावहाय जोङो माने दा खावब्लायावहाय फिल्म देखायगासिनो दं नालाय मोनथाम हल माने बेयावहाय दिनैथ' माने फिल्मा आरो जितेननि फिल्मानो सोलिगोन twisam 2आ दा आरो जितेना माबा लाबाय नायनो हागोन नै मा लाखो इयो ना मोनबाय बिराद बरिया बरिया ना मा ना इयो हाजोनि ना यावबो हाजोनि ना आरो जितेना लाखिबाय दा जानांगोन ना ओमफ्राय माने नाया दामा बेसेबां 80 थाखायावहा मोनखो थ' दायो नोंथांमोन दुगैग्रोना लानोसै गोजोबनोसै जोंहा आरो जितेना लकेल ना माने हाजोनि ना बायनानै लाखिबाय दाहाय जानोसै बेखौ माजों मोनजायो ओमफ्राय दा माने खावलायावहाय आरो जितेननिनो प्रजेक्ट सोलिगासिनो दङ मोनथाम हलावबो नोंथांमोना मैयानि ब्लग मोनसेयाव नुखाबाय जानांगौ ओमफ्राय दायो आङो मा देखायलांनो हायो दिनैनि ब्लगाव देखायलांबाय थानि आङो माने हाजो जिङाव दंफैयो दायो माने हाजो गुदियावहाय पासनय दै जिङाव दङ आङो माने पासनय दैयाव दङ आङो दायो हाजो गुदियावहाय दंफैयो दायो माने आङो एकदम सुदेमनो बार बारगासिनो दं गुसुनो ओमफ्राय दा माने गामिनि सासे मादै लकेल ना लाना फैदोंमोन बेखौहाय आरो जितेना लाखिबाय बायनानै माने दा मोनजासिगोन खोमा ओमफ्राय दा माने देखायलांबाय थानि मा देखायनो हायो नालांबाय थाब्लानो जाबाय दा लोखि फुजानि जालायबाय आरो मेगन मोदै दा एसे दुगैनानै लानि आदाया दुगैगासिनो दं आरो जितेना ओमफ्राय दिनै आदा जितेननि फिल्मा माबायदि आंबो दा नायनोसै हायोब्ला नोंथांमोननोबो एसे ससे देखायनोसै आदा जितेननि पार्टखौहाय थ' दायो दुगैगासिनो दं आंबो दुगैना लानि लोगोफोर दुगैखांबाय दायो थांनोसै दायो रेडि जाबाय थांनो दुगैनानै आराम मोनबाय जोङो दायो खासिबारि होननाय गामियावहाय थांगोन आरो नै आदा जितेनानि आमाइ लाहानि न'आवहाय गय बागान गोजा आरोना न'खर न'खर गय गायनानै सनितपुरनि बर्डार बियो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बर्डार पासनया नै गय बागान न'खर न'खर गय दंजोबो आदा जितेननि फंबाय ओमफ्राय नैबे गामिनि फंबाय ओमफ्राय नैबे आदै ओमफ्राय नै जोंहा आदा जितेन आदा अरखिया थ' लोगोफोर जोङो दायो दङ खासिबारि ओमफ्राय खावब्ला समथारनि जोङो ओरै सोनाबथिंजाय दंफैयो ओमफ्राय जोङो बे आदा जितेननि आमाइ लाहानियाव माने ओमफ्राय बेयाव दङ आदा जितेननि फंबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बाजैया ओंखाम ओंख्रि होगासिनो दङ ओमफ्राय नैबे ओंखाम बे ओंख्रि ना बाथोन ओमफ्राय नै जोंहा आदा अरखिया ओमफ्राय नैबे जाहैबाय आदै बे गामिनि फंबाय नैबे जाहैबाय आदा जितेननि फंबाय ओमफ्राय नैबे बाजै आरोना आदानि ओमफ्राय दायो ओंखामखौ जाग्रोना लानोसै ओंखामखौ जाग्रोनोसै जादो थ' लोगोफोर दायो माने नैबे आदा जितेन लाहानि आमाइ लाहानि न'निफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय दायो माने खावब्ला फारसे थांफिनसै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दसे उन्दुबाय ओमफ्राय दायो माने थांफिनसै आरोना जोंहाथ' दिनै फिल्म देखायनांगौ नालाय दिनैथ' आदा जितेननि फिल्म देखायगोन twisam 2 दायो थांफिनसै आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय जेबो रावनि गोजोन्थों।